norok ba bomo hai saimanya ang bai agree de agree saimanya ang okong sanai sujok mangke lama tongkai bangla hao tabuk je chini tiprasa tongnai rok no tusa bi o hao bini bersa hangke ora lak kuti kawui tabuk borok population no kebang ngai dong जोंलाय किसिसा आंनि को अंका हाय जोंबो तो साना नांगौ आंखे होनो मोस्ट वेलकाम बांलानि जेति प्रसाद होनो नांगौ मोस्ट वेलकाम होनो आइडि कास कासिदि बिनि सिगां खायसे मारा नुखा जोंनि अहानि सीएम बिहाराव थाङै साइ दङै त्रिपुरानि हाल त्रिपुरा बाहाय दंमानि बाहाय एरा आईपीएफटी रंनो बलं बर होनि सासाय दिका परे बसाका रियां रक बांग्लादेश नि फाइ हनै बुको आफरो तो केबु आसुके साइमाइया आफरो त बुको थाब जागलाय मुथुब जागलाय दं आरो दाबो के चिनि बरबाय चिनि बरका आसुके कलाय मान जागलाय आफरो सीएम साफरो हंगाय ओल्ड टासी फाइ बनो टैकल रे बिनि फाइ सिंगै समाजपति रक फाइ सालाय दंखा आ दाबो के चिनि बुको जुक मिस्टेकली सामा बाय उफ आसुके फान फुनु लायखे मांखा नरक मांखा तिप्रा सारक ना एटा मोसानाय पहिले हंके बुरु बसंग रक बांग्ला हानि फाइ हनै अमनो तै पेलाइखेन उर नांलायखा इनके चिनि बुकुक जुक श्यामली जमाते अवनो सोशल मीडिया फाइने एकदम क्लियर के रेखा जे ब ब्रु हनै साया थुरुक बसंग हनै सामासे दो बरक हंखाजों हिमथानि पुस्ता खयमानो कासलि कलायमानो कक साथानिबो जरा कक मिस्टेकली कक जे कक साना मुचुङे फानो म साजागेरो माने बाय मिस्टेकली जों हनै मानो स्लिप अफ टांग बिनि कक कासलि फानो गराल फानो मिस्टेकली ब कक साकामनि बागे ब नाका अ मेटर न प्लीज जों एक्चुअली क्लोज खाइनानि नांखा तांगि हमबा म जेसे अ मेटर न चर्चा खाइने एक्रेक लाइने म तेबो कसा तोरि फाइ काइसा कसा चिकन सान नों एर खांकेयाव कसा हामिया फिया म तोरि छि फाइ कसा रबनि फाइ कसा फुलि फाइ सो मनि काइसा सिचुएशन क्रिएट दङि दङ हानि बाके आं कयो प्लीज अ मेटर न क्लोज खाइसि उनके ताबो जों नुखा मिजोरामनि 10,000 जे रियां रक शरणार्थी चिनि त्रिपुरा हावा कामनि आना खरकस त्रिपुरा न फुनुगै देमान जे जों 19 दफा त्रिपुरा हनै गसिने रक के बुचा जायगा दे तंखना खरकसन नायटो मांगला तांगै हमबा चिनि ब्रो बसं बरक मिजोराम फानो फिया बरक त्रिपुरा आंख बेलायखिन साजा खाइसे आंख तेबो सिटी ना मुसुको चिनि हो त्रिपुरा तांगै जागा गोबांमा एडीसी एरिया जागा गोबांमा खालि सरकार नाय दं ट्रुक फरेस्ट नि बुमुंगै हाइनि बुमुंगै बरं न दाइरो बस बिस नामैरो सो अम हाइनो आंखे अम हाइकेते बसितिनि अ हावा दानो मुसु अंगाके कों खाय जे मिजोराम नि फाइने ब्रु बसंग रक चिनि त्रिपुरा फाइके बरक ति प्रासा इंगे चें बरं न मिजु दाहन मिजु हिनो बरक ति प्रासा इंगे बांग्लादेशबो त्रिपुरा बसंग दङ त्रिपुरी कम्युनिटी नि चाकमा दङ गारो दङ ताई बोली कि चिनि त्रिपुरा नि जे त्रिपुरा कम्युनिटी नि बरं जों बांग्लादेशी हनै बांग्लादेशी वो बरं जाति दङ हनै कि जों त्रिपुरा नि त्रिपुरा कम्युनिटी न बांग्लादेशी हनै कखनोइ अम उन्दै माया इनकाके बांग्लादेशआव ताबुक गोबां मानो त्रिपुरानि बिसिङै गोबांमा कम्युनिटी न ताकबो बांग्ला हावा दंको तांगै बांग्ला हां खासन साइमान इतिहास न चेरि नाय खांकाय कुमिल्ला सह खागलसर गोबांमा अनेकटा एरिया अम आगे स्वाधीन त्रिपुरानि अंश दंमानि যখন যুদ্ধ হংখা বাংলাদেশ পাকিস্তান যুদ্ধ মানি পরে ব্রিটিশ সরকার নিজে সুনামি রে জাকাতাল মানচিত্র বে আইনি ভাবে আনফরচুনেটলি আমহাই যিনি স্বাধীন ত্রিপুরানি যে অংশ বাংলাদেশ তাবুক তংমানি কুমিল্লা রক বাংলা দং হ্যাঁ যে আমহাই জায়গা রক বাংলাদেশ ভাই অন্তর্ভুক্ত হই থাকা আইনি বাগে চিনি ত্রিপুরা জাতি বরক তাবুক বাংলাদেশ তংনি বরক অহানি বরক উঙ্গি মা থাকা কি মনো मिजोराम तंथुं बांग्लादेश तंथुं जेव फानो तंथुं जों बरं न मिजोराम तंगनि मिजु होननाय बांग्लादेश तंगनि बांग्लादेशी होननाय अमक ओके बरक तिप्रासा होननाय जों बरं सो अ मैटर्स रंनो अमरंग जों मावानसक लायनाय जों तंमन एसे किसिसा जाति कय लखबा जों बाय जोंसो दाबो अमो हायके कक बांगै जों खागजालै दंखांके जाति दफा साइलै दंखांके अ जागावो बुनि बरक तेव सुजुक मानो बिनि सिगां खायसे माटा नुखा चिनि अहानि सीएम बिहाराव थाङै साइ दङै त्रिपुरानि हाल त्रिपुरा बाहाय दंमानि बाहाय एरा आईपीएफटी रंनो बलं बर होनि सासाय दिका
এরপরে বসাকা রিয়াং রক বাংলাদেশনি ফাই হनै বুক আফ্রো তো কেবু আশকে সাইমাইনে আফ্রো তাম বুক থাবজাকলাই মুথুবজাকলাই দं আর তাবুকে চিনি বড়বাই চিনি বড়কে আশক কালাই মানজাকলাই আফ্রো সিএম সাফ্রো হংকাই উল্টাসি ফাই বনো টেকেল রে বিনি ফাইसिंगै समाजपति रक फाइ सालाय दंखा আর তাবুকে চিনি বুকুক জুক মিস্টেকলি সামাবাই উফ আশকে ফান ফুনুক লাইকে ও মেটানুতি সেমলি জমাতিয়া বুকুক জুক সেমলি জমাতিয়া বহু ক্লিয়ার কে সাকাবলে অমো एक्चुअली बस हाया एडिट सि हनै अमलाबो खिबना करिबाय ब्रक तांगे बा ताबुक जों नगै दङ आमसो के एआई नि बिसिं तिखे भिडिअ स्नामै सोशल मीडिया रग लाइ दङ बनो जों दङ नों कल्पना फान खालाय वानसुरि मंगला अमो ओरिजिनल देना फैक्ट सो हाइनि बागै जेसा फानो भिडिअ न पुइला जों काहम के जाचाय खेमानि याकुलो न जों डिसिजन मानाना ओंगे माने एआई फान ओंगे माने यस निनि फटो निनि छबि निनि खरां बाय एआई बाय नों जे कक सामानि न चेन्ज खाय कुबु आलादा माने गुबुन कक बुसारि मानो अमनो अ दाबु प्रेजेंट बर्तमानो एआई नि भिडिअ नामजार आमसके आकारि दंखा जेसा फानो भिडिअ एलिगेशन फागे जों बनो सडनली जों बनो रिएक्ट खायना कक करे पुइला जों बनो चेरिमा नायनाय आया फातननि फाइने बरनो से अ जागा मन्त्री मिनिस्टार सीएम सारना बागै वाइसेन कबरं लाइजा तामो पलिटिक्स न रङमो निजिनि बरकनो वानसुगिया निजिनि दफानो वानसुगिया वानसुगि चिनि बरकनो बाहेके अ जागाव तलांनाय आयांनि फातारनि फाइ निन जागाव बै जे मेन जागाव आचोखा निनि बरकनो अ हानि बरकनो बाहेके आ जागाव आचोखनाय मुसि वानसुग लाइदे चिनि दफानो चिनि 19 दफानो बाहेके मोथांनाय ओ जे हानो बाहेके रक्षा खालायनाय अमसे वानसुगि दिन फ्यूचर बेलायनो कथुक कठिन नंगै फाय ताबुंनि तंकसां तंगलां हालक ताबुनो जों जुदि बुचिया वानसुग लायांके बांग्लादेशो तिप्रासा रंनि ताबुक जे सिचुएशन हिंदू बांगाली ओंथों तिप्रासा ओंथों गुबुन रिलिजियननि दफानि धर्मनि बरक ओंथों बांग्लादेश जेबाबे सातक जागै दं सेम इन फ्यूचर अ हानि बोसा तिप्रासा रक अ हावनो फातरनि फाइनाय रक बायजों बाइके सातक जागनाय सो बाय बक्तिनि भिडिअ आसुक जरानो बेलाय बेलखौनो हामबाय।